Jobanivlog timeआब खोनादोंना बेस्रा खुलुमबाय सुनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव नोंथांमोनखौ फिन गोसोआव बरबावबाय सय माजियाव फगवाननाय महर लानसिना बे दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौफोरा जोबोद मोनजोब्बाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय फिसालाखौ स्कुलाव दोननानै आरोना सुनाफोर बे हालोदा साथामजों थोन थोन ओंखारलायबाय नै बारा समय नङा फुंनि 9 बाजियाव आरोना ओमफ्राय नै फुंनि 9 बाजि नालाय एसे हालखा मानसिफ्राबो बारा भिर जाथ'वाखै बे समावनो जोङो रौना होदों सुनाफोर नोंथांमोना थानायाव नायनानै एसे मिन्थिखाबाय जानांगौ बबे फारसे रौना होदों ओरैबादि ओमफ्राय साथिंथ' देलायदों खिन्थु आथिं गावब्रालायनाय आरोना जि लाजिलायो आथिंखौ आं जुथा गाननो सानदोंमोन खिन्थु सेस सिदा जोङो ब्लाउस दखानाव आरोना सुनाफोर दखानफ्रानो खुलिथ'वाखै जोंसो एकदम फार्स्ट बुहिनि होननाय बायदि गांबा ब्लाउस बायग्रोनानै लाखानोसै आङो सुनाफोर बिथां थानायावनो आरोना खालारासो जाबायना जायाखै बिफा आंनि चइसनि कालारफ्रालाय बिदिनोसै बारा बासिनो रोंखाया आङो जेखौ न'निफ्राय टारगेट खालामनानै थाङो बेखौल'सो लानाय नियम दंखायो नालाय जेसेखि गोथां नांगौ होनबा गोथां गलाब नांगौ होनबा गलाब बायहैगोन आङो गोजा बायनो होनबा गोजा बायनानै थांखानायसै आरोना दखानाव कनफिउस जाहैनो रोङा आङो जे मोजां नुबा बेखौ लागोन दखानाव मोजां नुबा लागोन बिदि गैया आंना जेखौ नांगौ बेखौसो टारगेटआव थांखायो आरोना स' दिनै बिथांबो दं नालाय एसे रायलाय बासिबाय आरोना बेलेगावबो बिदिनो लानाय मोनखायो माथो 120 थाखा बेजोंमोन ओमफ्राय आं गांबा लानायखाय आरो बुहिनिबो ना गावहाबो 110 हरबाय आरोना ना बेलेगफ्रावसो खम लायोमोन पाट्टा गैला आरोना आङो जाबाय बारा थाबबो ओंखारबोनो हायाखैना दखाना खुलियाना दासो खुलिहांजोबदों अमफम फुवासो होनलागासिनो दङ दासो बयबो मालाय मा होनो धुप धुना सावगासिनो आलायगासिनो अमफम फुवा अमसुम सुवा होनगासिनो जाबाय ना फैद' थैद केसरा फाहामगोन फैदो लाबावनांगौ माल दङ ओमफ्राय दखानानो अमफम फुवायानो होनबावाखैसो बेहा आरोना दासो माल थाल बहनगासिनो दङ नागिरना मोनगोन ओमफ्रा जों नांगौ मालखौबा थ' नायदो दखानानो खुलियाखै 9:10 जालायबाय जिफोर आलायबा दखानखौ माबायदि नुयो आरो नै खालियाव दखानफोरखौ माबायदि नुयो हुक आरि दंखाजोबो आरोना बेबायदि दखान खुलि समाव नायखोफेराना जोङो नुफेरा माने नायदो दिनैसो नुदों आरोना दखानदारा गैला सिखाव सानाय लांसिगोन आंखौ आरोना माबायदि खालामगासिनो होननानै खालि नेक्स्ट बाजारानो जाहैबाय सुनाफोरजोंना मिल्टननि फ्लाक्स आरोना माने जोंनि नङा मानि थाखायसो आंहाबो गैया गैनाया आंहाबो लासैनो बायनांसिगोन ओमफ्राय बेखौ मा होनो लांफाग्रोनोसै आरोना नायबाय बिथाङा बेफोरबो बबेबा जोरो बबेबा जोरा बिथाङा खेनसेनिफ्राय लाबोनायाथ' 3 मासावनो गाज्रि जादों आरोना ओंखायनो टेनसन आङो हाजार किमान কৈছে दादा 85 বুঝবাই दखानदाराथ' जोंना अरिजिनेल माल नो टेनसन होननानै बुंदों आरोना दा इला मा जायो ओमफ्राय 24 घन्टा गेरेन्टि होदों दै गुदुंखौ थागोन होननानैहाय दा थांनानै दै गुदुं दोनहै ओमफ्राय खुलिनो नाङा गाबोन 24 घन्टानि उनाव नाय होननानै बुंदों आरोना मा जायो नायनोसै बे सायाव जेबायदि बेबायदिनो आरोना केटेकलेदे खुलिग्राया जोंनाव फिसा दङ आंबो एसे गिदिर बायनानै लानांगोन फिसाजों अयथासार मेथाइ बिगासिनो ओमफ्राय दखानाव मेथाइ गैया हाहाकार दे इटा लास्टिं हले हल आरो ভাল हले हल दाम चाइ खाम जाग्रा दखान खुलिथ'वाखै सना जाग्रासो हाहाकार लायनोसै बैयाव लायनोसै खुलुमस्रांलायनानैसो खुलियोहाय दखानदार बिसिनाबो प्रसेस दङ मालायनो खुलिनायनि सिगांबो बिराद मोजां खुलुमदों आरोना बैयो दादाया जोंसो मिन्थिया जाला माला साथारखौ थिखांलाबायगोन दा बायदियाव नियम दङ बेहायबो मालाय हनै र' जायाखै मोदोम दांखोखायनो गाखोनोबो खस्थ' जालायलांबायहाय आङो खारबायगौ मानि मा होनो मानसियानो हाबजानायसो नंला खाराव फरिखा इन्टारभिउ मानि इन्टारभिउ दा आयो माथो जा बुरजालाय बिराद गोलाव इन्टारभिउ जादों बेस्राफोर लाइन दंजोबो आं मालायनि सायाव जाग्रायालाय मा मिन्थिबावनो बिदि खस्थ'खौलाय मा
एबार ओमफ्राय सिदा सिदि माइरं दखानाव आरोना जोसा माइरं लानोसै जोङो माइरं गोरलै सनाफोर माइआबो मा होनो ओंखाम गोरलै बावनो होननानै बिहरफादों नालाय ओंखायनो लांफाखानोसै आरो माने सिगाङावनो बिहरखानायमोन दाथ' जों थांलाखौ फोरमायहरनायानो जायाखै ओमफ्राय बिफायाबो दाख्लैनिफ्राय जोसा होनना रायखांबाय थादोंमोन गोरलै बेखौबो एसे गोसो गोबोरजों बिमा लक्ष्मीखौ बावनानै जानोसै होननानै लाबाय आरोना ओमफ्राय नै बाजाराबो चालु फुंनिफ्रायनो जाखायो नालाय ओमफ्राय सेरनै लाबाय 90 थाखा करि खिबावलायबाय 200नि नामा बिफा आदार ना माथो लागाव ओमफ्राय सनाफोर नै आहा मालाय सासे हेलमेट गानबाय नालाय आहा एबारना बिथां टपिसखौ आंखौल' लानो होयो गाननानैहाय माखासे आगैमोना सोंदों गुमिया टपिसखौ गानबाय थाखाथारो नामा होननानै स' गानोआनो बियो आरो दाथ' थान्दा दिन नालाय मजाके गानो आरो दा गाव हेलमेट गानबाय नालाय आंहाबो बहा लानो बहा मानो एसे गानबाय आरो खिन्थु एसे लाजियो आङो गावनो थिनदों नालाय गानबाबो जायोना होननानै उनथिंजाय खानायखौ लिलौ बहनलायनानै गानबाय आरो सनाफोर आंबो ना आदाया बिदाखौ नुवाखैना लाबोफायाखै आदाया होनगासिनो आदाया स्कुलाव दाना आदाया सोरजों फैबावनांगौ आदाया गाबसिगोन नों मानो लाबोफायासै आदाखौ आयै मादि गोसोखाङो बिदाखौ खालि मोनबाय नालाय बिदाया गोसोखांदों फाइनालि बांला होननायाव मोनफैबाय जोङो जाग्रा एसे लांफ्लानोसै सिंग्राया गुदुं बायदि मोनदां जों ओंखारफैग्रायाव माबाजों मेजिकजों ओंखारफैग्रायाव आरोना आफा इसोर मोजां मोनफैलायबाय गेट खेवना होग्रासो आं बडिगार्डसो आयै थांदो आबैया गाबोसो गैया आबैया दङ थां आं बोरमा हाबगोन इन्डिया गेटखौ मारियाबानो जाया हा आबैया दङ सना थान्दाखा थान्दायालाय थावबो दाबसिननिफ्राय फैदाना एसे सुवाबाथाय सोर आथिं गावो आंनाव नै बेबायदि गावामोन एथ'बां माबा दा जों थाफैनाय जायगाया बोरैबा गोराना नालाय गावबाय नै एथ'बां ओरै फ्राद गावा आरो बेबायदि लेथ्रा मैलाला नुबाय थायो दाख्लै न'आव फैनानै गाला हाखौ एसे फुख'खाबायमोन साफा जोंखोल जाखाबायमोन जायगायानो गोरान नालाय मा जाबावगोनथाय आथिङा ओरैनोबा खालियानोसैयाव आरो गावब्रे मैलालाहाय बिथा माने जे थनदा दोनदों आरोना आंथ' दाख्लै थनाखै नालाय आं फैयाबाबो जायोमोन गाव हारसिं फैबाबो जायोमोन ओमफ्राय मैयाबो फैदों हारसिङै गामियाव सासे आयं थैदों नालाय बेयाव फैदों बियो ओमफ्राय हेलाबा बिसिनाखौ लामनानै आरनानै खननानै गालांदों आरो ओमफ्राय दिनैबो गाव हारसिंनो फैनांगौमोन ओमफ्राय जोंखौबो थुदो होननानै लाबोफाबाय दा मा खालामनो रुमावहाय साहा लोंनाय फुरि जानाय बासनखौनो सुबोआखै आङो लेंबाय नालाय अननानै दे आरो मालाथो फैबावनो बे फैगासे सुटिनि लास्ट फैनाय होननानै फैबाय आरो आं फैफाबाय मेंरुरुनो मोनथिया सङाखै खावाखै फिसालानो खिथाबोआखै दा फिसालाया मोनथिबाथ' मा जागोनथाय आं बेखौबो मोनथिया आरोना स्कुल गनायनि सिगांनो सहैफिनगोन खमसे खम जों न'आव 1.5 घन्टा बा खुनुरुखुम 2 घन्टाल' थानो मोनगोन आरो बाखि थानो मोननाय नंला मा खालामनो हायो सनाफोर थाबथां थिथां न'आव मा हायो खालामनोसै आङो ओमफ्राय नैबे नानिनि दाख्लै बावलांनाया बिमायं होनाय आस्थाम फिसाया बेखौ आङो एकदम हानखाथारबाय आरोना मानोबा बावनाय नियम दं नालाय नै गावहासो नारा आरोना बेगाव सोखाथारबाय आङो ओमफ्राय सिदा किटसेनाव बे दावदै दैनाया जाहैबाय मालाय आलुजों दावदै जल जानो होननानै लायदोंनो आरोना सोरनावबा ओमफ्राय नानिया जि गेलेगासिनो दङ ओमफ्राय आङो गावसोर रेडि खालामखाबायमोन नालाय माने आलुखौ रुखाबायमोन दावदैखौ रुखाबायमोन आं जिरनानैल' संनोसै होननानैहाय गावसोर जानो प्लेनिं बानायखानायखाय बेखौनो संनानै होनोसै होननानै आङो आलुजों दावदैखौनो संनो लाग्रोबाय आरोना ओमफ्राय नै गावहा सिंग्रा जागासिनो दंमोन जों लाबोफादोंमोन नालाय ओमफ्राय आं जाथ'वाखसै ओमफ्राय आरो माथोबाव सनाफोर नै एसे मोजां संनानै जाहोलांसै आङो खनसेबाव आरोना आं फटाफट खोथोम खालामनानै लागासिनो सनाफोर किटसेननि खामानिखौ आरोना ओरै फोमोनबाय आङो बुरजा नङा माने सानैनि आन्थाल' जों जाया होननानै बेनिफ्राय नै बेखौ नायदो गोदि मोदि नाफाम दं आरोना जोंनावहाय ओमफ्राय नै माया मा रोखोमनि खानानै दोनो नाफामा सिङाव बावबो
एकदम प्लास्टिक बजाय खालामनानै दोनो आरोना माने मिथिला आरो मानि थाखाय दोननाय जायो ओमफ्राय आं रेडि खालामखाबाय सामब्राम ओमफ्राय आङो दालि बयल खालामबाय आरोना जों जानो होननानैहाय नै ओमफ्राय आङो एवनानैबो सनाफोर बिराद मोजां स्टेन्डार्ड खामान्ड' खालामफिननानै दोनबाय आरोना लगे ओंखाम जानो लाबायबो दाख्लैनि खर्मनि मा होनो थोरसि आग्लायनायाव आरोना जोङो सानैजों जागोनसै माखौ सोंदोंमोन ओमफ्राय बावैसो सिंग्रा जानायखाय जालानो सिबाय नै अन्थाव बाथाव दिनैनिफ्राय माला मोनजाबावगोन फात्ता गैला बेस्रा ओंखायनो जाखाथारदोंसै दालि नाफाम बाथोन जाखांनानै लगेनो रौना होफिनबाय सनाफोर क'क्राझार फारसे ओमफ्राय नै सनाफोर जोंहा बियार एसे मोनो नालाय गामियावनो ओमफ्राय बेखौनो एसे बाखि दंमोन जाहैदों गाहा मैया फैनायाव लोंलांनाय माने मानसि गारनो फैनायाव लोंलांबाय आरो गावहाथ' बेलेगा सोलियो नालाय बेखौल'सो सोलिखायो नालाय बेलेगफ्राथ' जेनेबा जायनि न'खराव मानसि थैदों बे न'खरनिफ्रायनो होखायो ओमफ्राय गावहा एक्सट्रा बायनानै लोंबाय आरो बेखौनो दा बाखिफोरखौ एसे सुस्रांखानोसै थांबा माने खें मोनगोन ना ओंखायनो सुस्रांलांखाबाय आरो जोंनि न'आ गारबोबाय जोङो स्कुला नै न'निफ्राय लास्लाबबोनोनो हायासै आरोना बिराद हां थोनो हाइलुरि ब्लग्समोन आरो मानखोलांबावगोन मोनसेयाथ' बैजों आं दाख्लै मानखोनाया जेरै फैदोंमोन बिदिनो आरोना खुनु ओरैनो खिथु बहायनाय गैया जानायावल' बहायनाय आसरितसो दिनफ्रानो जा समस्या ओमफ्राय सनाफोर ब्लाउस लाबोनाया गांबा लाबोनायाहाय गारबोबाय आङो दाख्लै जाय खामानि मावदोंमोन सासे बाजै सासे आब' जायखौ लाब्रा संनाय खिथादोंमोन ओमफ्राय सासे आब' प्रेगनेन्ट ओमफ्राय बे कबिता गालिनि बिमा आब' ओंख्रि ओंखाम संनाया ओमफ्राय मानि आरोना गांबा ब्लाउस लाना फैदों बिसोरनि थाखायसो दा जाय आगोल थाङो बे कालार फसायनायखौ मोनसिगोन जाय उन थाङो बे कालारा उनाव मोनसिगोन आरो आं बेखौ मोनथिबाय थाला गावसोर दङसै जायखिजाया दोननानै फैबाय आङो दा खिथाहरथोंसै माया फन हरनानै सानैखौथ' आं खिथानो मोनखाबाय एसे थास्रा होखाबाय आं सिबाय दलङाव आरोना गैला लास्ट आरोना बेनो आरोबाव माला फैबावो गावहासो जोंखौ लाबोफानानै टाइमा सर्ट जाबाय जोंखौ लाबोफायाबाथ' एसे गोजोन थानानै माबासिम मा होनो मोनासिम बेलासिम थानो मोनगौमोन सोर जोंखौ लेंमोन थिननाय आइदै आफा ओरैबादि गेलेबाय फिसाजोआ आंखौबो हमथानो हाला स्कुटियाव बोरै जाबाय ओरैबादि गेलेबाय मासुलि मेमब्रां जानानै फैबाय जै थांदों गेलेदों बेस्रा 2 घन्टाल'सो थानो मोनबाय नालाय दे अरजाला खुनु थाथ' गैला आरोना माने समाया गैला सिदा क'क्राझार एकदम इंगायलांनांसिगोन नङाबा फिसालाया जाखावथारसिगोन आरो सानबा गुसुं आरो जोंनाबो टाइमाबो गुसुं टाइमा जेला नांगौना अब्ला एकदम माने दा बुंसै आरो घरिनि खारनाया फुरा स्पिडाव ओमफ्राय जेब्ला टाइमखौ थाबावथों सानो बिदिनो खारो ओमफ्राय जेब्ला टाइमखौ थाब थांथों सानो अब्ला टाइमानो जाख'नाय नङा आरोना ना मा होनो नोंथां मारै खोनादोंना बेस्रा सुनि जोबांबाथाय माला टाइम थाङो फात्ता मोना आरोना ओरैबादि अबस्था आरो मालाबा आरो न'आव थाबाबो टाइमखौनो थाङा जालायलायो या जोंनि नांगौजोंलाय बहाय मिलायनो टाइमाथ' खारखागोनानो थ' सनाफोरजों उरायलांगोनसै माम्बार एगजाम होग्राफ्रा नै बेस्राफोर दाबो जोबाखै आरोना अरेलसो होननाय खोनादोंलै आङो दिनैहाय प्लेटिनाम जुबिलि फालिथाय बोसोर 3rd ग्रेडआनो जा 4th ग्रेडआनो जा सरकारि साख्रि मोननायाबो इसिबां गोरलै नङा भगबान आं बायदि नायनो ना आंनिफ्राय देरसिन नायनो ना आंनिफ्राय उन्दैसिन नायनो बिराद मानसि खावथुं जिरायलायनानै दं बेस्राफोर जों थांनायावनो हाबनो लाइन थानायमोन आरो दासिमबो बा होनो मोनदों ना मोनाखै सिङावसो जिरायलायनानै थानाय नुहुरदां क'क्राझार मोनबाय सनाफोर जोङो नै फ्लाइअभार मोनबाय माथो नायसना स्कुल गनायजों मोनफैनायजों थाग थिग लायग्रो बेगालाय थाग खारदो आं भिडिअ लाबाय आंनो भिडिअ नायग्राफ्रा हनै आगैखौ एदावदों साथामा आवगायग्रोबाय आरोना हनै थफ्ला थफ्लि आंनि जायगायानो गैखाला
आहा ओमफ्राय बिदि मेंरुरु थाबायनांसिगौ आरो हारसिङै फिसालानि योगा मेट आरो नै हेलमेट थांबाय फैबाय हारा हादिया ओरैनो बायबो खाजोब्बाय आंहा एसे आजिरा लानो सानबाय आङो थांथ'ला र' खेबसेनो फरिखाफोर जोब्बा थांसै सानबाय अनाखाना लेंबाय थ' थांना फैनोसै थांनानै फैनायल'आलाय होनबाय थांनानै फैनायल' जायो थांनानै फैनायानो जिबायदि हेरेसमेन्ट जाखायो आरो बिनि सायाव थांनानै गेम जिरायहैनो मोनगोनबाथ' मोसाबावदो सोरखौ नेनानै गेम जिरायहैनो नङा होमबा सुनाफोर आइदै देन्जार मेंनो रोङा होनजालायाखैमोना सोरबा सोरबा इन्ट्रेस्ट मोननानै थाङा अननानै थाङो आङो बिदिनो एखमबा बेखौ अनलाय एखमबा बेखौ अनलाय ओमफ्राय आंनि देहाया बिदिनो गेग्रेबो आरोना बाद दे देहायालाय मा आंनि आसपासनि मानसिफोरखौ सन्थुस्ट' खालामनो मोनबा बिराद मोजां मोनो आङो बे हिसाबैनो बिफायाबो एफा मोजाङै लेंबाय दे बिबैनोबो ओंखाम बोथिसे संनानै जाहैनो मोनगोन ओंखाम बोथिसेयाथ' मा होनबावनो ओंख्रिल'सो गावनो रेडि खालामखाबायमोन मालाय बेखौनो संफ्लाबाय आरो थावबाबोथ' दै गारहासे रोगानानै होबोनायानो बहानि थाबायबाबो एरला ओमफ्राय आंहाथ' सिबलानो हाग्रा मानसियानो आरोना थेवबाबो एसे सिबलाबावनोसै आङो सफैनानै बेयाव खारदिंलायबाय सफैनानै बेयाव खारदिंलायबाय बाब खाथार ओमफ्राय नै लगे लगे माबा लायनो होननानै ओंखारबावलायबाय थागोन बियो आंबो थांसै आं मिथिला आंहा समय गैया थानो सिगाङाव बे माइरं थाबाय नालाय आंलाय बबावथो गाखोबावनो फिसाला गाखोग्रायाव माइरं थाबाय आं गाखोग्रायाव फिसाला गाखोबाय बिमाया थाबायबाय होननायसो जानोसै सि लानानै फैदों नै दाखालै लामनाया खर्मनि सिगांनिया खर्मआवथ' बारा नाङा नालाय थादों आरो बेखौनो लानानै फैबाय सफैबाय होननानै मालाय नोङो जिरायनो मोनगोन नामा सुनाफोर ओरैबायदि टारगेट लानानै थांदोंमोन ओंखामबो ओंख्रिबो फिसालानिसो एसे लाबोफागोन होननानैहाय थ' बेबायदि लाबोलायनाय जेबो ओंख्रियानो जायासै दालिफोरखौलाय आरो बोरै लानानै फैबावनो टिफिन गैया मा गैया थेमायाव सोजाया मा सोजाया ओमफ्राय नै फुंनि साहा लोंनाय ओमफ्राय फुरि जानायखौनो बिदि गालांदों आरोना माने सुस्लाबनोनो हायाखै फटखौनो लांफाबाय नालाय मा होनबावनो दालि एसे ओंखाम एसे फट खरे जानोसै आङो ओमफ्राय माबा मलार नांगौनो मलार आरोना बेखौनो लायनो थांबाय बिसोरो दा आं माबार खालामसै सुनाफोर ओमफ्राय ब्लगखौबो दोनथ'नोसै ब्लगआ एसे गोलाव जासिगोन बायदि मोनबाय आङो गाज्रि मोननांला आरोना गोलावैनो दोनगोन आं बायदि थाङो आरो फैयो जोङो सुनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय येस बिथाङा बारा टाइम गैला ओंखायनो दा न'आव थांस्रानानै फैखाबाय आरो स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय